हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनैनि भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै बयबो मिथिखादों बे बर' सावथुननि मुङा मा। स' लोगोफोर बे बर' सावथुना बिथां मिचेल मोसाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन। जाय सावथुननि मुङानो जादों गुथाल। लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिग्राय, मनालिसा, रिंकुमनि, जेजास केरकेटारि, राजाश्री आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे गुथाल आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायबाय थाखादों पार्ट बाय पार्ट। रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबाङानो पार्ट 1 आरो पार्ट 2 खौ गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय नङा होमबा लोगोफोर। आरो पार्ट 3 खौबो दाखालि बावैसो रिलिज खालामनानै होदों, सानडे खालि रिलिज खालामनानै होदों। नोंथांमोना जुदि दासिमाव बेनि पार्ट 3 खौ नायालासिनो थादोंब्ला बयबो रिंसार ब्रह्म चेनेलाव बयबो नायहैदो लोगोफोर। दाखालि सानडे खालिनो बे पार्ट 3 खौबो रिलिज खालामनानै होदों लोगोफोर आरो नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ पार्ट 3 खौ नायखांनायनि उनाव आरो पार्ट 4 खौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाना दं नङा होमबा लोगोफोर बेनि पार्ट 4 खौ माब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुना जोबोद मोजां जाखादों लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना नायनानै माबोरै मोन्दों बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ माबोरै मोन्दों नायनानै बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' लोगोफोर आरो बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 4 खौ फैबाय थानाय सानडे खालिनो रिलिज खालामनानै होगोन दे लोगोफोर। नोंथांमोना सोर सोर नायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। बेनि पार्ट 4 खौ थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन। सानडे खालिनो बिथाङा रिलिज खालामनानै होगोन रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नायनो हागोन आरो बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जेब्ला बेनि पार्ट 4 खौ रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव नोंथांमोननो फिन आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होगोन। नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय बे साननैसोखौ। स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव नोंथांमोना मोनथिनो मोनबाय थायो।